फिसाखौ जों नेगासिनो गाबै गाबै ओमफ्राय बेनोस'ना मामा सना नै आबैया इयाव जिरायनानै गाबगासिनो आबैयानो इयावनो गाबगासिनो मामा नोंखौनो आं नागिरनायखौ मोनबोगोन साननानै नेगासिनो दं आबैमोना नोङो जोंनि भिडिअखौ नायोबा फैफिन मामा सना ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर जाय बिफाया गावनि गोरबोनि फिसाखौ खोमानांगौ जानानै दं। जाय बिमा बिफाया गावनि असे फिसाखौ नागिर दिनै गोबां दुखुआव दं। ओरैबायदि दुखु, सहायनो हायै दुखु। बे फिसा हिन्जावा बहा गोमाखो, बहा थांखो, सोर लांखारखो एबा बबेयाव गोमाना थाहैखो, बेबो सासे नङा सानै ना। जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै फैदों लोगोफोर। आदा एन्टि ब्रह्म इउटुबार, बिनि फिसाजो सनिया ब्रह्म आरो बेजों लोगोसे बिलाइस्रि बर'। एसेग्राब उन्दै बैसोआव बिसोर बबेयाव गोमाखो? 14 इयार्सल' जादों, 14 बोसोर। बहा थांनो रोंनो, बबेयाव खारखुमानो रोंनो उन्दै गथ'फोर, हिन्जावसा। लोगोफोर, नोंथांमोना जेरावखि नुवा मानो अननानै प्लिज हेल्प खालामदो बिथांमोननि न'खरनिसिम। नोंथांमोननि हेफाजाब नांगौ, नोंथांमोननि आर'ज नांगौ। जानो हागौ सोरबा जोंनि बर' समाजाव एबा जोंनि बर' उन्दै गथ'फोरा दानि जुगाव सासे नङा सानै नङा गोबाङानो सिरि गोमागासिनो। मानि खारनाव? बेफोरखौ बिमा बिफाया, गारजेना अननानै थाबैनो उदिस लानाया मोजां एबा बि स्ट्रं ना, जोबोद सेफटियै दोननाया मोजां। फिसाफोरखौ जेरावखि थाङा मानो सेफटि हगार हरबानो जाबाय। ओरैबायदि दुखुनांथाव दुखु मोनदों। दिनैसिम सानबायानो जाबाय थांनाय 1 तारिख सानडेआवहाय बे मासनि। ओरैबायदि दुखु मोनदों माने बुंस'नो हाया। देरखानाय गावनि गोरबोनि फिसा गोमादों। बहुद सोमोनांथाव। बेबो सानै हिन्जावसा गथ'। बबेयाव थांखो, बबेयाव गोमाखो, सोर लांखारखो ना, जोबोद दुखुनांथाव। बे उन्दै गथ'फोर, जोंनि बर' गथ'फोर बाहेरायाव ओंखारफेरनो रोङै, आसरित सोमोनांथाव। लोगोफोर, नोंथांमोना जिमान हायो शेयार खालामनानै हो, जाहाथे नुबाय बायोब्ला गोबाङानो बिसोर गथ'फोरखौ अननानै सेफटियाव दोन एबा सोंनानै रायलायनानै ना, पुलिस माबाफोराव, थानाफोराव, पुलिस अफिसफोराव नोंथांमोना जनायहै नुयोब्ला अननानै प्लिज। बिसोर उन्दै गथ' जेबो मिथिया, नोंथांमोननि हेफाजाब नांगौ। नुबाय बायदोंब्ला खास्रि बिस्रि हिन्जावसा उन्दै गथ'फोरा दानि जुगाव सेफटि गैलिया। आलाय सिलाय खालामोब्ला, सोरबा बायदि गाज्रि मानसिया जुदि लांनानै गाज्रि बेबहार खालामोबा, आलाय सिलाय खालामबा मा उफाय? हिन्जावसा गथ'फोर बबेनिफ्राय खारग'नो? जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै फैदों जोंनि न'खराव आरोना। ओरैबायदि दुखुनांथाव। बिमा बिफाया जाया लोङा नागिरगासिनो, गाबगासिनो, दुखुआव दङ। सोर मिथिनो बिखा गावदों। नोंथांमोना अननानै प्लिज भिडिअसखौ शेयार खालामनानै हो जिमान हायो। नोंथांमोना इउटुबार दङब्ला, गोबां आंनि लोगोफोर इउटुबार दङ, नोंथांमोनाबो जिमान हायो भिडिअसखौ स्प्रेड खालामना हो अननानै प्लिज। गोसोआव गोबां दुखु मोनदों खोनानानै। दिनैसिम सानबायानो जाबाय लोगोफोर। गावनि गोरबोनि फिसाखौ गोमायोब्ला थेर बेथेर बायग्लिजोबो। थैनायजों समान मोनो देहा मोदोम ना। बबेयाव थागोन, बबेयाव जागोन, बोरै मा गोसोजों बोरै थांनानै थानो, बेफोरबायदि मोनो। दिनै सानब्रैयानो जालांबाय, जेबो खबर गैया। पुलिस थानायाव हैबाय, जेबो खबर गैया। अननानै प्लिज
नोंथांमोननि आरज नांगौ, नोंथांमोननि हेफाजाब नांगौ। जोंखौ हायो जिमान हायो मदद खालाम। थ' लोगोफोर आं एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअसखौ। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।